Topale ke ko photo apno phoko? Shopnap ma? Moile ke to dekh ko thiye त्यसै को फोटो आकेको बुझेस कान्छी Koi herum? Kosto kalko photo? ए कान्छी कान्छी Sister. Hello, sister. Daju, Daju, bhoot, Daju, bhoot. पर्खी फुड हो फोन त माटामा खुट्टा हुँदिन ए ओइ ओइ यो त भुट होइन ब्रादार आं भुट नङा ब्रादार मानसि हो आंबो मानसिसो आंबो नोंसोर बायदि मानसिसो बिदिब्ला फंबाया बर'सो नामा औ नों बर'लेण्डनिफ्राय फैदों नामा कान्छी यो भुट होइन मानसि हो Daju, धीरे डर लागो. कान्छी नडराउ पछि यही नै तिम्रो जीवनसाथी हुन्छ फंबाया माबाफोर खामानि नागिरना फैदों नामा औ आदा आं खामानि नागिरला बायनानै फैदोंमोन आच्छा फंबाय गाज्रि मोननाङा फै जोंनियावनो साननैसो थाथ'नो हागोन जागोन आदा कान्छी हिना जाऊ फैदो फंबाय हाथरखि साला हाथरखि रायलायबाव नों दानिया मबाइलजों नों बुंनो हागोन ना मबाइल आंनि जिउनि रजाया माब्ला फन हरगोन माब्ला सुखु दुखुनि बाथ्रा रायलायगोन सोर मिथिनो आंनि जिउनि रजिखौ बिदि बेसे अनसुला गोदान नाम्बार जावलिया दिनैसो गोसोखांदों हेलौ बेयो दैथुन नङा आंसो आं बुंदोंना बेयो दैथुननि नङा बै हाखराबो दाजुनि नामा औ बैफोरबो गासिबो आंनिनो गोजाखा औ बेयावबो खैला मोनो आरो बैफोरबो आंनि बैबो बेबो ओइ हाखरखौ नुदोंना बै सिंनिफ्राय लाबोयो नामा औ आरो गोथौथार दंबावो ओइ ओरै फैलाय नुदोंना बैनो ए फै ओरै थांनि दिनैनिफ्राय मोजां मावदो जागोन दाजु जागोन माबा मोनसे जायोब्ला आंनो खिथा जागोन ओइ ओरै फैलाय बिलिर मा दाजु ओरै फै खाथियाव नैबे फंबाया जोंनि बर'लेण्डनिफ्राय फैदों गोदानै फैदों
दिनैनिफ्राय नोंजों खैला जावफागोन जागोन दाजु नों मोजाङै बुजायना होदो अ जागोन आं थांसै दे जागोन फंबाय, दाजु मोजाङै मावदो जागोन दे दे, सिन्था खालामनाङा हा फंबाय नों दिनै गोदानै फैनाय खैलाखौ माबायदि दानो माबायदि रोगायो बेखौ आं दिनै दिन्थिनि र' आं गायथि लाना फैनि दे जागोन दे नैबे जुथाखौ गान नैबे टर्चखौ खर'आव खानानै ला जाबाय ना जाबाय दे नैबे गायथिखौ ला फै ओइ फंबाय टाइमाबो जाबाय ओंखाम जानो नोंबो थांदो आंबो थांनोसै जागोन दे কি কো চিন্তা লাগো কি ধকাই লাগো अ आं भात उखैबाय खरस फाग्लिया माखौबा मिनिबायसो थाबाय दैबो नामागौमोन फाग्लिया कान्सि अ कान्सि फाग्लिया दै बिदिनो नागिरबाय न'सो थ्रोब हाबहैबाय दैखौबा नेपालिजों मा बुङो কে ইসাইনচা फैबायलै सयथि नोंसोरजों सासेया नेपालि रोङा सासेया बर' रोङा कान्छे यसलाई पानी देऊ पानी नैबे कान्छिखौ बर' राव फोरों नङाब्ला बबा बबिसो जागोन नोंबो नेपालि रोङा बिबो बर' रोङा
हाब आदा नों फैयामोनब्लाथ' दैखौनो मोनलोंनाय नङामोन आं औ बेनि थाखायनो नों बेखौ बर' राव फोरों थाबैनो जागोन राजु हाथासि समनि फाखना बबाव गोमालांखो बै गोदै बुब्लिया सोरनि गोरोन्थिनि थाखाय जलांखो अननायनि गोथार दौलेङा खोमसि दरसि जाबाय दिनै जिउनि लामाया सौग्राव सौसि बायबाय दिनै लुनाय मन्दिरा गारनाया गोरलै मोनब्ला
हानाय नङा खोमोरनो नोंनि थिनाय सावगारिखौ नोंनि बै सावगारिखौ खोमसि दरसि जाबाय दिनै जिउनि लामाया सौग्राव सौसि बायबाय दिनै लुनाय मन्दिरा गारनाया गोरलै मोनबा बावगारगौमोन बावगारगौमोन ना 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 राजू हाथ धोनो फाग्लिया फानलुखौनो गोसा थारदों फानलुखौ बिदि होयो के दाजु तरकारीमा पिरो बिची भयो नोमा नोम्फा जादों होननानै बुं सालि फानलु गोसा जादों सालि खानसि खानसि ओइ खानसि खानसि रलाय रलाय ओइ खानसि खानसि तपाईले मलाई किन कराउनु भएको नों गाबनो नाङा खानसि म दाजुलाई भनिदिन्छु ओहो मा होननानै बुजायबावनो आं नोंखौ सयथि थैबायलां नेपालि रोङा जाहैबाय सल' खानसि न'आव जानाफोरसो मादै अ मादै बबाव थांजोबदोबा रावबो गैयालै नै आदै बोरै बोरै मोनफैखो अ जिराय आदै जिराय नै बेयावनो जागोन दे जिराय जागोन दे मादै जागोन अ जागोन दे हाथरखिया थांनायनिफ्रायनो जोंनो जेबो मोजां गाज्रि खौरांखौनो हराखै नोंनो हरदोंमोन नामा औ नोंसोर जेबो सिन्था खालामना मादै मैयासो आंनि एकाउन्टाव 5,000 रां सोनानै हरदों आरो फनाव बुंहरदों नोंसोर जेबो सिन्था खालामनाङा होननानै बुरजा रां खामायनो हानाय जाबाय बियो नोंसोर जेबो साननो नाङा आरो गाव बुंहरबावदों गाव थानाय बिगुमाया नेपालि बावसोनो जोबोर अनथारोनो मोजां खोनाब्ला मोजां मोनो आदै सोरजियासो माब्रै दं फन हरबा हरदोंना हराखै जेबोखौनो मिन्थिला माथो बेनोथ' जादोंलै मादै सोरजिनि मबाइलाबो अफ जाना दङनो गाबोन न'आव थांना सोंहैनोसो सानदोंमोन आङो सोंहैब्ला माबाफोर गोरोन्थि जागोन नामाब्रा सोरजिनि बिफाया जेरैबायदि एखे मोसायानोसै दा दे बिदिब्ला आं हाथरखिनाव खेबसे सोंनानै खेबसे खोन्थाफैफिनसिगोन दे मादै राङा लादोनो नो लादो 5,000 दं बेयाव सानलाय सानलाय मोजाङै सानलाय
होमबा थादो मादै ना दे आदै थांदो दे खानसि होननाय माने बर' राव मा होननाय जायो दाजु कान्छी होननाय माने उन्दैथार बिनानावखौ बुंनाय जायो जेनेखा जों बिनानाव बुंनाय जायो जारौ नेपालियाव कान्छी बुंनाय जायो बिदिनो मोननैसो सोदोब आं नोंनो लिरना होनि दे दै हा तबाय कता जाने माने माने नों बबाव थांनो होननानै बुंनाय जायो दफाय कटा जाने औ नों बबाव थांनो नै बिदिनो फानलु फानलु माने नेपालियाव बुंगोन खुरसानि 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 रायजोफोर सोरबा बोलो गोराजों नांगौ ना हानायखौ नामा सोरबा दङब्ला आखाइ दिखांनानै हाबफैजायो रायजोफोर बेनो गल्डेन चान्स सनानि सुजुग रायजोफोर सोरबा दङब्ला हाबफैजायो रायजोफोर सोरबा बोलो गोराजों नांगौ ना हानायखौ नामा रायजोफोर सोरबा गोहो दं नामा बे बोसोरनि बोलो गोरा बिमुं लानो बेनो गल्डेन चान्स सनानि सुजुग रायजोफोर सोरबा दङब्ला आखाइ दिखांनानै हाबफैजायो रायजोफोर सोरबा दङब्ला ओंखारबो रायजोफोर फै नै फंबाय नों गेलेगोन नामा फैयोबा थाबै हाबफै सनानि सुजुग फंबाय हाबफै आं गेलेगोन बे बोसोरनि बोलो गोरा बिमुंजों लोगोसे 20,000 रां मोनगोन दे थांदो बेखौ नांला Ready, action! फंबायनि मुङा मामोनलाय हाथरखि नों खोनासं बोलोगोरिया आंनो गसे बुंबाय बियो माखासे खमलायग्राफोरखौ फेजेनबाय दा बियो रायजोफोरनि गेजेराव सासे खमलायग्राखौ फेजेननो हायोब्ला बियो बे बोसोराव जोहोलाव मुं मोनगोन आरो 20,000 रां मोनगोन ओंखायनो जेनोब्ला आं नोंनो 12,000 रां बारा होगोन गासै 25,000 रां अपारेशन खालामनो थाखाय 25,000 रां नांगोन
One, two, three. 하톨기! सिखारलाय रायजोफोर दिनैनि बक्सिं बादायलायनाय हाबाफारियाव बिथां बोलोगोराया 20,000 रांजों लोगोसे बे बोसोरनि जोहोलाव बिमुंखौ बिथांनोनो होनाय जाबाय हाथरखि सिखार आदै जोंहानि सोरजिया माथो उदै सानाय बेराम जानानै बबेबा कलेज खाथिनि मेडिकेलावसो एडमिट जानानै दंनो आदै हाब माबोरै जाखो बेलाय मेडिकेलावसो दंहैयो आंनि खोनानायाव उदै सानाय बेरामखौ सहायनो हायैनि थाखाय अपारेशनबो खालामनांबायनो अपारेशन हाब मा खोथा जाखो बेलाय अपारेशन खालामनांदों आंनि खोनानायाव बे कलेजाव सोरबा गोसोनाय दंनो आदै बेनो एडमिट खालामना हैदों ओहो बे मालाबाबो जानानै नङा दैथुन थुदो मेडिकेलाव बेखौ आं दिनैनो लाङाव लाना फैनांसिगौ बिमा बिफा थानानै बिमा बिफा गैयि बायदि मेडिकेलाव गोदाव सोराव जानांबाय नोंना बे गाबनायानोसै न'खराव माबा मोनसे जायोब्ला बे गाबनायजोंनो समाधान जानोसै मेडिकेल सोर बिमाया गाबालासिनो थानानै दैथुन थुदो नों थाथ'दो आं बेखौ दिनैनो मेडिकेलनिफ्राय न'आव लाना फैनोसै सोरजि जों दिनै न'आव थांनो हासिगोन सारा दिनै रिलिज होसिगोन नोंगौ औ नाथाय हाथरखिया मानो रायदाव फैयाखै आदा बियो बबेयाव थांदों बे बुहुमाव हाथरखि बायदि मानसिया गोबां गैया जौसेनि गेजेराव सासे सानैल' दं नों मा बुंखो आदा नोंनि उदैनि बेरामखौ फाहामनो थाखाय गुबुनजों हाजासे बुग्लिजानानैबाबो नोंनि जिउखौ बासायनो थाखाय मेडिकेलाव होनो गोनां 25,000 रांखौ सानसेनि गेजेराव खामायनानै होफैदों बियो बेनि अननाया गोथार सोरजि बियो नोंखौ गोरबोजों मोजां मोनो शिबाया नोंनि थाखायनो बियो दा गावबो पेसेन्ट जानानैसो दंफैयो दा बियो बबेयाव दं आदा बबे रुमाव दं हाथरखि हाथरखि सोरजि नों आंनि थाखाय मानो बिदि खालामना लाखो सोरजि नोंखौ सोर बिदि खालामखो
I love you. आं नोंखौ जेब्लाबो बावनो हानाय नङा। आं नोंखौ जेब्लाबो बावनो हानाय नङा। नों गाबनाङा सोरजि। नों आंखौ बावनो मोननाय नङा हाथरखि। नों आंखौ बावनो मोननाय नङा। नोंनि जिउआनो आंनि जिउ हाथरखि। आं नोंखौ माब्लाबा बावनो हानाय नङा। नों गाबनाङा सोरजि। नों गाबनाङा। सोरजि फिसा। आफा। नों मानो बिदि गोदाव सोराव आंनो खौरां हरालाबासिनो मेडिकेलाव गोलैनानै थाफैखो फिसा? नों आंनोथ' खौरां हरनो हायो। हरखाबै उदै सानायाव आं गावखौनो थैनाय बायदि मोनदोंमोन आफा। बे समाव हाथरखि गैयामोनब्ला आंहा मा जागौमोनथाय? नायनायसै आफा, बे आंखौ बेसेबां मोजां मोनो। हाथरखि, नैबे आंनि आफा। खुलुमबाय। खुलुमबाय। दैथुन, मेडिकेलाव होनाय 25,000 रांजों लोगोसे सोरजिखौ बासायनाय लेखायै बे सेंग्रानो 30,000 रां दिहुननानै हो। लादो। नाङा दै नाङा। बे रांखौ आङो सोरजिनि मुङैसो खामायखादोंमोन। बे रांखौ आं नोंसोरनो दाहार होआखै। सोरजिया आंनि जिउ। बे राङा सोरजिनि मुङैसो सोरजिनाय। बे नोंनि गोसो सेंग्रा। डाक्टरा सोरजिखौ रिलिज होबाय, आं बेखौ न'आव लानानै थांनोसै। थुदो सोरजि आइ, न'आव थांनोसै। आफा, आं हाथरखिखौ बेबायदि समाव माबोरै गारनो थाङो? हाथरखिया आंनि जिउ। आं बेखौ गारनानै थांनो हानाय नङा आफा। थां सोरजि थां। आं नोंखौ उनाव सम मोनबा लोगो हमफिनगोन। आं नोंखौ बोरै गारना थांनो? आं नोंखौ गारनो हाया। दैथुन, नों सोरजिखौ गोख्रै हमनानै लाना फैदो। फै। हाथरखि। सोरजि। हाथरखि। हाथरखि। ओइ बिमा दै लाबोदो। दै गांसो गारबाय। र' लांगासिनो। नो लोंदो। गाबोन हाथायाव माइ मनथाम फाननो लांनांगोन। दा बेलासियाव जावना दोनदो। फानैनो माइयानो गैलाय लांलान्दां। माइ फानाबालाय माथो राहा दंबावो? ओजों हाथरखियाबो रां नांगौ होनना बुंहरदोंमोन। रां हरनो हायाबा रागा जोंगोन बियो। मालाय न'आव थाना फरिनाय, आखाइयाव रां गरसेबो गैयाबा बे मालाय माजों सोलिनो? बाथ्रायाथ' बेबो नंगौ। थां आथिं आखाइ सुहैदो, ओंखामफ्रा जाफैदो। दे जागोन। आथिं आखाइ सुहैदो, ओंखामफ्रा जाफैदो। दे जागोन दे। नों मानो इसेबां मोजां हाथरखि? सोरजि, नों मानो सिन्था खालामदों? नोंनि जुलिनि थाखाय जेबो जिंगासिनांगौ गैया। आंथ' दंना। दैथुन, नों बेनिफ्राय ओंखारलां नोङो। गेट आउट। सोरजि, नों आंखौ दिनैनिफ्राय रायदावनाङा। मा जादों आइ? आयै, आदाखौ दिनैनिफ्राय आंनि रुमाव फैनानै डिस्टार्ब होनो दाहोसै। जागोन फिसा। आं बेखौ दिनैनिफ्राय नोंनि रुमाव हाबनो होलिया। फै फिसा, ओंखाम जायो दिनि। हाथरखि। आयै। मालाय धोन दौलद गोनांनि फिसाफोरखौलाय मोनागारा मानो हास्थायबाय थायो नोंलाय? नो दुखुफ्रा खारनाय बायदि नोम्फानो ओंखामखौ हैनानै फैदो। नोम्फाया मेंबाय बियो। नों दसे सम हालेवनानै नोम्फाखौ न'आव थिनहरदो। जागोन आयै।
बादि नङा जोंहा आदा फाग्लाया आल खदालावबो आखा फाखा मालाय बादि नङा आंनि रजे सनाया मावनाय दांनायावबो रोंखा राखा जानायनि लोंनायनि खौरां लाफा लाफा उन्दुनाय सिखारनाय उदिस लाहरो अनसि अनसि खालामो दानिफ्रायनो अनसि अनसि खालामो दानिफ्रायनो मालाया जेखि बुङा थैब्लाबो नोंखौ बावनो हानाय नङा सावलन बावलन नङा आंनि जिउनि मोदाया गोदाव सोराव नङा आंनि जिउनि राजाया सावलन बावलन नङा आंनि जिउनि मोदाया गोदाव सोराव नङा आंनि जिउनि राजाया जौबो लोङा थावखौबो जाया अन्थाव बाथाव आखल आखु बिनि मदद जांगिला जोहोलाव बादि दाय गैयै अनसुला बिनि महरा मालाया जेखि बुङा थैब्लाबो नोंखौ बावनो हानाय नङा गुबुना जेखि साना थैब्लाबो नोंखौ नागार हानाय नङा अखाफोर गावदां बादि मिनिसोरां बबे बिखाजों आं नागारबावनो बिखाफोर दान्दान जौस्रां देस्रां बबे बिखाजों आं एरायबावनो मालाया जेखि बुङा थैब्लाबो नोंखौ बावनो हानाय नङा मालाया जेखि बुङा थैब्लाबो नोंखौ बावनो हानाय नङा सोरजि नोमफाया लेंहरदों हाथरखिखौ जोंनि न'आव लेंहरनो नागिरदों फै थाबैनो बै फाइलखौ हरनाय आंनो हरनाय आफा मानो लिंहरदोंमोन नों हाथरखिखौ जोंहानाव लिंहर आं बेजों फंनैसो खोथा रायज्लायनि गाबोननो आदै नों सिरि था हाथरखि ओ हाथरखि हाबाब
मिथिंगासो माथो फै फै जिराय फै औ नै नोंनि लाइजाम लाइजाम औ नोंनि लाइजाम जोंहा आफाया जों सानैनि मोजां मोनलायनायखौ मदद होबाय मा लिरदोलै नोंखौ जोंनाव फैनो दिनैनो हाथरखि दा I love you सोरजि I love you मा जाखो हाथरखि फिसा जाहुलियानोसो खुरसा नि खुरसानि माने बानलु बिदिनो संख्रिखौ नमक बुङो नमक बुङो हिन्दी रावजों एसे एसे गोरोबो जोंनि नेपालि रावा आदा नों नेपालि जानानै माबोरै एसेबां मोजां बर' राव रोंखो आंनि लोगोफोरानो गासैबो बर'जों फंबाय बिसोरजों रायलायैनो आं दिनै गावनि बिमानि रावजों लोगोसे नोंसिनि बर' रावखौबो रोंबाय गावनि बिमानि रावजों लोगोसे गुबुननि रावखौबो सोलोंनाया गाहामलै फंबाय गावनि थाखाय जोबोद मोजां नंगौ आदा गावनि बिमानि रावजों लोगोसे गुबुन हारिनि रावखौ रोंनानै थानायाबो मानसिनि थाखाय जोबोद गोनांथार बिदि बुंनानै गावनि बिमानि रावखौ बावद्रायबा जानाय नङा फंबाय गुबुन हारिफोरजों मिनिजागोन नंगौ आदा नों थारखौनो बुंदों नाथाय बे खासिया रायजोआव नों माब्रै हानि बिगोमा जानो हाखो आदा बेवहायथ' रावबो खासियानि अनगायै गुबुन हारिया हा मोना खासियानि नेमखान्थिब्ला जोंबो नेपालि नङा फंबाय खासियासो मानोना खासियाफोरनि हादोरा जाबाय बिमा गाहाय हादोर आंनि आफाया दार्जिलिंनि नेपालिमोन बिनिफ्राय बिमाया जाबाय खासियामोन जों उन्दै समावनो जोंनि आफाया जोंखौ दार्जिलिंआव लांदोंमोननो उनाव आइ थैनायनि उनावसो जोंखौ बे मेघालयआव लाबोफिनदों जाहैबाय उनाव आफाया गावबो जब्रा जानानै जों उन्दैयावनो थैलांदों औ दिनैसो मिथिबाय आदा बिनिखायनो नोंसिनि गोरबोआव बै दार्जिलिंनि आसार खान्थियासो हाबनानै दं औ फंबाय बेखौनो बुंनांसिगोन नङा होमबा आरो खोनासं फंबाय गुबुन रायजोनिफ्राय फैनाय मानसिफोरखौ खासियाफोरा दखारसो बुङो अब्लाथ' आंबो सासे दखासो औ नों सासे दखार सिखारदो कानसिया नेबाय दं बियो दाजु मलाई बर' भाषा सिकाउनु बेखौ मोजां फेनला अरे पागले पर्खी कागज देऊ म लेखिदिन्छु दाजु भनेको आदा कान्छी भनेको बिनानाव I love you I love you भनेको म तिमीलाई मन पराउँछु बुझ्यौ नि ल कान्छी भनेको बिनानाव भात भनेको ओंखाम आई लभ यू भनेको म तिमीलाई मन पराउँछु दाजु भनेको आदा कान्छी भनेको बिनानाव भात भनेको ओंखाम आई लभ यू भनेको म तिमीलाई मन पराउँछु म तिमीलाई मन पराउँछु म तिमीलाई मन पराउँछु म आइदै साला म तिमीलाई
मन बरावसो ओइ कान्छी मत इमिलाय मन बरावसो अरे ओइ कान्छी मा जाखो आंनि बुंनायासो गोरोन्थि जादों नामा मत इमिलाय मन बरावसो I love you, Orge. I love you. ओइ कान्छी कान्छी I love you. I love you. I love you. I love you. I love you, Orge. मा फाव जाखो बेलाय आं ओंखाम बिनायाव आइलावसो बुंबाय माथो बेलाय राजुआ आंखौ थगायहरदोंसो नोंखौ आं मोजां मोनो होननायसो बुंनाय जादों जाबाय दानिया ओंखाम बिनाया माबासो जाबाय मा सानो हाबाय दं अरगे आं न'नि फारसे गोसोखांदोंमोन दिनैनिफ्राय आं नोंनो सरदारनि बिबान होनोसै मा नों दिनैनिफ्राय सरदार जानो हासिगोन आं सरदार जाबाय आदा ना फंबाय खुलुमना नोंनि दुखुथिया गोसो खुंनानै आं दिनै नों फंबायखौ सरदार बानायनाय जाबाय बिलिर दाजु अर्गेंखौ सरदार बानायनायनि थाखाय जोबोद मोजां मोनबाय आं नोंसोर थादो आं थांदोनि दै जागोन दाजु अर्गें जोबोद मोजां मोनबाय आं आं सरदार जाबाय आंबो जोबोद मोजां मोनबाय अर्गें थ' थांसै थ'दो लाइजाम सोरनि लाइजाम सिरि दिगदार दं सोरजिनो खोन्थाब्ला जागोन दे सोरनि लाइजाम आदा नोंनि नङा बे दैथुन आदानिसो हाथरखिखौ गोसोखांना जेबो मुलाम्फा गैला सोरजि बे जे दानसेयाव रां खामायगोन इम्पसिबोल हाथरखिया बे जायगायाव फैला लारुमबाय मेघालय शालाजात हाथरखि नों ओमफ्राय थांगासिनो दङ आं नोंखौ मोजां मोनो अर्गें बुं अर्गें नों आंखौ मोजां मोनो ना मोना I love you अर्गें आं नोंखौ मोजां मोनो जाम्बि आं न'खौ नङा आं नोंखौ मोजां मोनो आं नोंखौ मोजां मोनो आं न'खौ बुङोब्ला नों बैनाय अरगेंजों मिनिजागोनसो कान्छी बेसे गोजोनथाव बैनाय अरगेंजों हाबा जानानै नों बर'लेण्डआव ग्रें ग्रें रायजो जाहैगोन बोसोरनैसोनि उनाव नों सासे गथ'नि बिमा जागोन उन्दै गथ'आ राव रोंगोन आंखौ रायदावगोन उन्दै खुदियाखौ लानानै आंनि न'आव फैगोन साननैसोनि उनाव आंनि न'आव आलासि जानो फैगोन उन्दै गथ'आ आंखौ आमाय आमाय होनानै गाबगोन आं आरो आव बानायसे होननानै बुंगोन बे जायगानिफ्राय आं नोंखौ गारनानै थांनो हाया बायदि नोंनोसो ओंखाम संनो जाम्बि बर'लेण्डआ नोंनि मेघालय बायदि नङा बियो बिफा गाहाय हादोरसो होमबा नों बाजै लाबोग्रोदो मा
बेबायदि बोराय बैसोआव आं हिनजाव लाबावनो दाजु ओइ बुलग्रा लों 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 ओइ आब' हाबसो हलायदोलै जोंहा औ गांबायलै फंबाय हाथरखिनि जुलाव मावो नामा औ जिराय गिलास गंसे हरलाय ओइ फंबाय मा नोंसिनि सरदारा बाक्सासेयाव बेसेबां होयोब्रा जोंनोथ' बाक्सा मोनसेयाव 1500 रां होयो आदा माथ्र औ दस्रा सरदारफ्रा गांनै होयो गांनै 2000 नंगौ नामा मानसिया नोंगौखौ बुङाबा नैखौ बुङो नामा बिग्रायनांगौलै बिग्रायनांगौ बिग्रायनायाव होआब्ला दांना होनांगौ नङाब्ला फायाफोरखौ एकदम दानफाय खोख्लैजोबनांगौ हाजोखौ बिदिब्ला गाबोननो जों लेबारफोरखौ लानानै जों बिग्रायगोन आदा बिग्रायगोन जों 1500 रांनि जायगायाव 2000 रां बिगोन आरो आन्दालन खालामगोन आदा आन्दालन माथो मानो होनब्ला एफा खस्थ' बोरै मावनोलै जों गुदुं सिङाव हाबनांगौलै आदा बिखुङा जालाजोबगोन बिदिब्ला सिमागा बारायानो बारा बहुद बारा बिखुङाथ' नायथावथारला जों मावगोन खामानिखौ दे फंबाय थांदो बिदि खालाम दे जोङो गाबोननिफ्राय दावराव खालामगोन जागोन फंबाय बिदि खालाम बिलिर नोंसोर दिनै मानो खैला जावाखै दिनै मावा जों र' आच्चा बुंनाय बिलिर नोंसोर मानि थाखाय दावराव खालामदों जोंनो गुबुन सरदारफ्रा होनाय बायदि पाया मोनसेयाव 2000 रां होनांगोन अब्लासो जों मावगोन मा बाक्सासेयाव 2000 रां औ बियो माबोरै जानो हानो मा जादों अर्गें फायासेयाव 2000 रां होनो बिसोरनो नंगौ नामा औ बिलिर नों ओरै फैलाय सोर सुदारा फायासेयाव 2000 रां होदों नों बुंनो हागोन ना बिलिर सिनाया दाजु सोरबा सिनाय मोनि मानसिया बुंदों नों बेखौनो थार सानदों औ आं बेखौनो थार सानदों ननसेन्स हाब नों सग्रावना थै गुबुननि बाथ्रा लानानै फोरमान गैयालासिनो नों दावराव खालामबा जागोन नामा गुबुना नोंखौ थैनो होबा नों थैगोन नामा खोनासं फंबायमोन दिनैनिफ्राय नोंसोर गुबुननि बाथ्रा लानानै दावराव खालामोब्ला बे केम्पनिफ्राय खारनांगोन बे अर्गेंआ सोरनि मा जायो नोंसोर मिथिगौ बे अर्गेंआ सानसे समाव नोंसोरनि बिगोमा जागोन नोंसोर मिथिगौ मानो बुंसोखो खोनासं बिलिर दिनैनिफ्राय नोङो गुबुननि खोथा लानानै बे केम्पआव बे खैला दानग्रा जायगायाव नोंसोर दावराव खालामबावोब्ला आं नोंसोरखौ गेट आउट खालामनाय जागोन नों आंनि बे जायगायाव बे खैला दानग्रा जायगायाव जायगा मोननाय नङा जागोन आदा दिनैनिफ्राय आं नोंनि खोथा मानिसिगोन औ आं बुंदों दिनैनिफ्राय आरो गासैबो रायजो राजाखौ बुंदों आं नोंसोरबो सोरनिबा खोथा लानानै दावराव खालामोब्ला नोंसोरखौबो बे जायगानिफ्राय आं गेट आउट खालामनाय जागोन जागोनलै आदा जागोन अर्गें बोलोग्रा फंबाय सोरजिखौ आं मोजां मोनो बे हाथरखिया मालाय साला सुवादा गोरिब नखर फिसाया ओइ आदा मा नोंनि खोथा लानानै आं दाजुजोंसो सोबा जाबाय मा दरमाया बारायसै नामा दरमा बारायनायनि बाथ्राया बाद दोन आं दाजुजों सोबा जाबायसो जाम्बासो नोंसोरो नेपालिजोंनो सोबा जादों नेपालिखौ जोना होनांगौ थफि गलायनाय जोनायनि बाथ्राया बाद हो आंसो मिथिगौ बेसे दुखु मोनदों बे रायजोफोरनि गेजेराव आं लाजि फोनांजादों मिथिबाय होद नोंसोरजों जानाय नंला आं थांनोसै होद जाम्बा नोङो नेपालखौ थाम जानानै थफिखौ बिथखारनांगौ होद नोंसोर मोजां मानसि नङा थां बाथ्राया बोरैबा जाबाय सोलोखौ गुबुन बाहायनांसिगोन नङाब्ला बेबायदि स्टाइलनि जानाय नंला
थुदो बोलोगोरा फंबाय थांदिनि आं सानबेसे थाहैनांगोन आदा बेला अन्थाइया बेसेबां दं बेफोरखौ हिसाब खालामदो आरो लेबार खैजोन नांगौ बेफोरखौ नायनानै सप्तासेनि उनाव फैदो अर्गें ओजों फैलाय मानो माबि बाथुमबायाव सानबेसे थाहैगोन हप्तासेल' थाहैगोन जाम्बि थाब फैनो नाजादे मोना होमबा थादो दे आं थांसै दे आं थांसै दाजु थांदो थादो दाजु फंबाय समफोर थांनाय लामायाबो जाहालै सिदा थांबानो जागोन बिथिंसो नामा बेसेबां गोजान जागोन बे बारा गोजान नङा दाजु नों आलासिफोरजों रायज्लायदों बुंनाया सरि लेंहरनायसै सोरजि ओरै फैलाय मा सानहाबखो दाजु जेबो सानाखै बिनानावनि मुङा मा मुंमोनलाय आंनि मुङा सोरजि आरो बियो आंनि फ्रेन्ड मिथिंगा सोरजि नोंसोर सोरखौ नागिरना फैदोंमोन हाथरखि होननाय जोंनि सासे लोगो बेखौ नागिरना फैदोंमोन औ हाथरखि सरि बे साननैसोनि गेजेरावनो आं नोंसोरनि हाथरखिखौ बै अख्रांनिफ्राय लाबोगोन नोंसोर थाथ' दै दे साननैसो नोंसोर जोंनियावनो थाथ'दो नाथाय मा दाजु जेबो नङा थाथ' दे नोंसोर जोंनियावनो साननैसो थाथ' आं हाथरखिखौ अख्रां सानिफ्राय लाबोना होफैगोन बारा लोंनालै दाजु जाबाय जोंनि न'खराव दाजु आरो आंल' सोरजि जों उन्दैयावनो जोंहा आइ आरो आफाया थैदों दाजुआनो आंनि बिमा आरो बिफा बायदि मिथिबाय बियो आंखौ जोबोद अनो नोंसा न'खराव सोर सोर दं सोरजि जोंहा न'खराव आइ आरो आफाबो दं गानसि आरो लोगोसे उन्दै समनिफ्रायनो जोंनि न'खराव खांजानाय सासे बिदा दङ मुङा दैथुन गानसि दाजु नों मानो एसे जौ लोंना फैदों हमथाफै सोरजि सोर मिथिनो गानसि सोरनि बिखायाव मा गाराय दङ बिखायाव थानाय मोनब्ला दरजा आं बिखाखौ बेखेवनानै नायनो हागौमोन
सोरनि बिखायाव मा गाराय दङ दाजु नों मानो सानस'हायै बाथ्रा बुंदों आं मिथिगौ कान्सि सोरनि मेगनाव माब्ला मोदै गगोन सोरनि बिखायाव दुखु दाहा जागोन बुंनायसाय कान्सि नों मोजां मोननाय अर्गेंआ जुदि माब्लाबा सोरबा सिख्लाजों हाबा जायो अब्ला नों माबायदि मोनगोन आं मिथिगौ कान्सि नोंनि बिखाया गावस्रालांगोन नों दुखु गाबगोन अब्ला आं माबोरै गाबालासिनो थानो कान्सि आंनि बिखाया थेर बेथेर जालांगोन आंबो गाबगोन कान्सि सोरजि नों जाबाय आंनि सासे बिनानाव नोंखौ आं बिनानाव होननानै गनायो सदार अर्गें मा जाखो जोंजों साब्रैसो लेबार फैबावदोंमोन बिसोरखौ जोंजोंनो लाखिनोसै नामा हा मानसि नामागौबालाय नोंसोरजों लाखिथ'दो जागोन दे अर्गें गाबोन फुङाव आं समफोराव थांफिननि लेबारफोरखौ नोंनो साननैसो नायथ'दो जागोन दे अर्गें अब्ला नों थाथ'दो आं थांनोसै बुंनायसै सोरजि नोंनि रजिनि मोजां मोननाय आखल आखु बेफोर माबायदि आंनि रजिया जोबोद मोजां समायना गुरै आखु रावा रैसुमै मावनाय दांनायाव मेंनो रोङै सासे जात बर' जोहोलाव मोजां जोबोद मोजां नोंनि रजिनि आखल आखुजों आंनि रजिनि आखल आखुजों जोबोद गोरोबदों थौ सोरजि न'आव थांदिनि थौ कान्सि कान्सि दाजु नों फैबाय नोंसोर सानैजों गोसो गोरोबलायबाय नङासै सोरजि औ आदा कान्सिजों आं सासे बिमानिनो फिसा बायदि अके सोरजि अके नोंसोर सानैनि गोसो गोरोबलायनायखौ नुनानै आं दिनै हाजासे गोजोनबाय सोरजि कान्सिजों लोगोसे नोंबो आंखौ नोंनि गोदै गारांजों बिदा होनानै सिबिनाय गुरै रावजों आंखौ रायदावनाय बेनि थाखाय नोंनिसिम साबायखर नाथाय कान्सि नोंसोर सानैनि दुखुआव सोरबा सासेया गाबोब्ला सोरबा सासेनि बिखाया थेर बेथेर जायोब्ला नोंसोर सानैनि गेजेराव बे दुखुखौ रानलायना लानो हागोन सोरजि हागोन कान्सि हागोन सोरजि नोंसोर सानैनि दुखुखौ नोंसोर सानैजों रानलायनो हागोन बुं कान्सि खुगा गेवा मानो राजु मा जाखो नों हागोन मिथिंगा सोरबा सासेया एखुथा जानानै दुखुनि देंखो बोयो बै दुखुनि देंखोआव नोङो खुसिनि देंखो होनानै बिसोर सानैनि गेजेराव गावनि साननानै सोरबा सासेनि गोसोखौ नों गोजोन होनो हागोन बुं मिथिंगा हागोन ना हाया आं हागोन राजु हागोन बिदिब्ला आंनि फेनायाबो आंनि गाबनायाबो केन्सेल मा नों जौ लोङाखै आं जौ फेयाखै
मा सानहाबदों आदा कान्सि आरो नोंनि खोथाखौ लानानै आंनि गोसोआव मोनसे सोंनाय फैदों कान्सि मोजां मोननाया जुदि हाथरखियानो जायो अब्ला मा राहा लागोन नों सोरजि नों मा गोमोथाव बाथ्रा बुंखो आदा मेगना नुवाब्ला गोसोआ बावनो बेसेबां गोजान होननाय बाथ्रा फंसे दं सोरजि फारसेथिं कान्सिनि समायना महर बिनि गोदै रावजों बुंनाय आयौ बेसे गोमोथाव आंनि अननायनि जिन्जिरिया एसेल' गोरा नङा आदा आंनि अननायनि जिन्जिरिखौ बियो बस'नो हाया अरनि खाथियाव थायोब्ला लाहायाबो आवलियो होननाय फंसे खोथा दं सोरजि बेफोरबायदि नोंनि नंखाय अननायनि जिन्जिरिया बोरै थावरिनो हानो सोरजि सोरजि अर्गेन मोनफैबाय औ आं मोनफैबाय आं नोंनो मा मा लाबोदों नों मिथिगौ नै मोजां ना बोरो गानहोनाय नां बिराद मोजां नुदों नै मोजां ना औ मोजां जोबोद समायना नुदों र' दे आं फट' खेबनि मिनिलाय एसे मिनि ए नै नाय बिराद समायना नुदों नायनाय खाथि जोबोद समायना नुदों ना बियो सोरजिनि आरे सोरजि नों माब्ला फैनाय सोरजि आं फैनानै गोरोन्थि खालामबाय हाथरखि नों आंखौ निमाहा होदो हाथरखि मा नों बिदिब्ला हाथरखिसो नाङा आंनो नोंनि जेबो नाङा आंनो कान्सि नों गाबनो नाङा कान्सि आंहा गोरोन्थि जाबाय कान्सि आंखौ निमाहा होदो नों गोरोन्थि बुजिदों कान्सि वाह बेसे समायना बुंदोंमोन आं कान्सि नोंनि मेगनाव आं मोदै नुनो मोननाय नङा होननानै दिनै मा नुखो सोरजि आरो कान्सि दिनै नोंसोर आंनि सिगाङाव गाबदों आंनि बिखाया गावस्रालांदों राजु नाङा आंनो बे न'खरखौ नाङा दिनै आं बे न'खरखौ सावगोन राजु नाङा आंनो बे न'खरखौ नाङा राजु नों बेखौ मा खालामनो नागिरदों राजु नों मा सानखो राजु नों गोसोखौ हमथा राजु नों गोसोखौ हमथा राजु हगार मिथिगा नों ओरै फै हागोन नों आंनि बिनानावखौ लानो हागोन राजु हागोन नों दिनैनिफ्राय आंनि बिनानाव कान्सिखौ लानांगोन आरो हाथरखि नोंबो दिनैनिफ्राय सोरजिखौ लानांगोन हाथरखि नोङो बिबार माला लाना फै जागोन राजु जाबाय कान्सि सोरजि जाबाय थांबाय मिथिंगा नोंबो हाथरखिजों थांफादो जागोन राजु
माने दैथुन नोंसोर बे मानो नोंसोर जोंखौ लांनो फैदों नङासै औ लांफैदों नाथाय नोंखौ डेड बडि खालामनानै सोरजिखौसो लांफैदों दैथुन मोजांखौ नायनो हायो गुन्दा साला एसेबां गोबाव मानो जाखो दैथुना आंखौ लोगोफोर लानानै बुनो नागिरदोंमोन बिसोरजों बुलायनायावनो आं गोबाव जाबाय नंगौ नामा औ दाजो जोंखौ नेगासिनो दं बिनि बिसारखौ जोंहा हजों दाजुआ खालामसिगोन नोंसोर बेखौ बुनो नांथ'ला आच्छा फंबायमोन नोंसोर खामानियाव थांफिनजोबदो हो जागोन अरगें जागोन साला दिनै अरगें नङामोनला बेखौ थगायसुलाखौ थ' थांसै अरगें थानायखायसो गबाय नोङो दिनै साला थगायसुलाखौ दाजु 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 अ दाजु मानो एसे गोबाव जाया दाजु नैबे दैथुननि थाखाय जादों औ सोरजि नों आंखौ निमाहा होदो सोरजि आं आंनि जिउनि साजाखौ मोनबाय अख्रांनि हाथरखिखौ थुख्लायनो नागिरनाया बियो बिराद गिदिर आंनि गोरोन्थि सोरजि जाबाय दैथुन जाबाय आरो नों बांद्राय दाबुंसै दाजु दे जाबाय गोरोन्थिया बयहाबो जायो जों निमाहा होलायनो फंबाय नों थांदो हाथरखि
हाथरखि फै आं नोंखौ सोरजिजों आखाइ गोरोबना होनि दिनैनिफ्राय नोंसोर सानैखौ आं जुलि होनाय जाबाय आरो कान्छी मिथिंगा फै दिनैनिफ्राय आं नोंसोरखौ जुलि होनाय जाबाय दिनैनिफ्राय नों आंनि बिबोनां आरो हाथरखियाबो आंनि बिबोनां राजु जाबाय दे जाबाय